फरायसाफोरनि खमायलांनाय एबा एसेल' जालांनाया मोनसे गुबै जाहोना नैबेबो जे जोंनि जि बर' बिजोंनि फरायसालिफोर बे फरायसालिफोराव जायफोर फोरोंगिरिफ्रा मास्टार खामानि मावदोंमोन एबा फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन दिनै गोबां फोरोंगिरिफ्रानो रिटायार जालांबाय एबा आजिरा मोनबाय बैसो जाना बिथांमोना रिटायार जानायनि उनाव गोदानै थिसनथाइ सोरखारा होनो हायाखै गोबां फरायसालियाव होनो हायाखै आरो जोङो गावबा गावनि गथ' गथायखौ जुदि बेफोरबादि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जुदि दैथायहरोब्ला अब्लानिया जोंनि फरायसाफोरनि बिबाङा बांगोन बिबां जुदि बाङोब्ला जों सोरखारखौ नारसिननो हागोन सोरखारखौ नारसिनोब्ला बाध्य जानानै बिथांमोना थिसनथाइखौ होनो गोनां जागोन आरो बेफोरबायदियै जोङो दावगालाङोब्ला जोंनि मिडियामखौ जोङो फोथांना लाखिनायाव थोजासे मदद जागोन होननानै आं सानो आरो इयुनाव जोंनि बड' मिडियामा माने गोग्गोमै सोलिफिनगोन। गिबियावनो नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनाय जासिग्रोबाय। दानि समाव बर' बिजों बा आसामिस बिजों बा इंराजि बिजों बेफोरबायदि सोदोबफ्रा आंनि बायदिब्ला आंनि सानस्रियाव एसेबां माने बेसेन दं होननानै आं सानाखै मानोना दिनै बड' एबा बड' मिडियामा जोंहा 8 सिडुलाव हाबनाय मोनसे इन्डियान लेंगुवेज एबा भारतारि मोनसे गनायथि मोननाय राव आरो बे रावनिनो जोंनि बिजों जाय बिजोङा दिनैहाय 1963 मायथाइनिफ्राय गायसंजानानै आथिखालाव 2003 मायथाइयाव जोंहा माने भारतनि गनायथि मोननाय बे राव हिसाबै जों मोननो हादों आरो बिजोङा 1963 मायथाइयाव जिथु गायसंजानायनिफ्राय फारि फारियै जेरैबायदि दावगादों आथिखालाव जों नुबाय जे बर' बिजोंजों फरायनानै जाफुंसार जानाय फरायसानि अनजिमाया गोबां बांबाय आरो जोङो आथिखालाव मोननो हाबाय जे बर' बिजों फरायनानैनो दिनै जेरैबायदि दावगादों जेरैबायदि जोङो मोजां मोजां फरायसा माने मोननो हादों आरो बे फरायसाफ्रा दिनै भारत नाङैनो आसामनि खोथाल' नंला बे APSCनि खोथाल' नंला बे UPSC आनजाद बायदियाव दिनैहाय कम्पिट खालामनानै जाफुंसार जानाय बेफोरबायदि फरायसा जोंनि गेजेराव दंसै आरो बेखायनो दा मिडियामखौ लानानै खोब दान्थे बिदान्थे बारा बुंबाय थानायनि जुक्ति दं होननानै आं सानाखै बर' मिडियाम फरायनानैबो दिनैहाय APSC UPSC लिरनानै साक्सेस जानाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय गोबां फरायसा एबा बर' फरायसा आथिखालाव जोंनि गेजेराव दंसै दा बेखायनो जे बड' मिडियामखौ लायोब्लानो जे जों कम्पिटिटिभ एग्जामाव माने बाहागो लानो हाया एबा जाफुंसार जानो हाया बेफोरबादि मेन्टेलिटिया आसलते दानि बे दावगानाय समाव एबा आथिखालनि बे समाव एसेबां माने बेसेन दं होननानै आं साना। आथिखालाव जोङो नुनो मोनदों जे गोबां बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोरा थैनानै थांनाय बे बिथिङाव बेखौ रैखाथि होनांगौनि फोरमायलुआ नोंथांनि बायदिब्ला मा जागोन? आच्छा आथिखालाव बर' बिजों बे जोबलांनायनि जि नुथाय बे नुथाया जाहोना गोबां दङ मोनसेल' बिथिंखौ जों बुंनो हाया बबेखानि फरायसाफोरनि खमायलांनाय एबा एसेल' जालांनाया मोनसे गुबै जाहोना नैबेबो जे जोंनि जि बर' बिजोंनि फरायसालिफोर बे फरायसालिफोराव जायफोर फोरोंगिरिफ्रा मास्टार खामानि मावदोंमोन एबा फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन दिनै गोबां फोरोंगिरिफ्रानो रिटायार जालांबाय एबा आजिरा मोनबाय बैसो जाना बिथांमोना रिटायार जानायनि उनाव गोदानै थिसनथाइ सोरखारा होनो हायाखै गोबां फरायसालियाव होनो हायाखै मानोना आथिखालनि सासे माने फोरोंगिरि जानो गोनां जायोब्लाथाय दानि समाव गोबां खान्थि एबा गोबां माने आनजाद पास जानायनि उनावसो थिसनथाइ एबा एपइन्टमेन्टखौ मोननाय जायो जेरै सासे माने LP स्कुलनि मास्टार जानो गोनां जायोब्लाथाय मिनिमामब्लाबो खमैब्लाबो बे हाई सेकेन्डारि पास जानांगोन BA पास जानांगोन बा सोरबा MA पास जायोब्लाबो जानाय नङा बेनो नांगोन मा DLED एग्जाम आरो बे DLED पास जायोब्लासो बेयो माने मा मोनगोन जे टेट एग्जाम बे टिचार इलिजिबिलिटि टेस्ट बे टेस्टखौ बे होनो नांगोन आरो बेयाव पास जायोब्लासो माने मास्टारनि थाखाय बेयो इलिजिबोल जागोन दा बेखायनो बै खान्थिफोरखौ बारनो गोनांब्ला सोरखाराबो गोसो थानांगोन आरो जोंनि जा जेसेबांखिनि दा लाइमोनफोर दं रोंगौथि गोनां लाइमोनफोर बिथांमोनाबो नाजानांगोन आरो जों सोरखारखौ नारसिननो नांगोन दिनै फरायसालियाव जुदि
फोरोंगिरियानो गैयाब्ला नांगौ बादियै अब्लानिया दिनै गारजेनफ्रा फरायसाफोरखौ माबोरैहाय मुं थिसन्नो सासे फोरोंगिरियानो जुदि से क्लासनिफ्राय एबा थाखो सेनिफ्राय थाखो बाहालागै जुदि क्लास खालामनांगौ जायोब्ला बेनि आयदाफारिया बे सासेल' सिंगल टिचारा हारसिं फोरोंगिरिया बेसेबां कभार खालामनो हानो जायनि जाहोनाव दिनै गारजेनफ्राबो सानबाय जे सासेल' फोरोंगिरि थानाय एलपि स्कुलाव आंनि गथ'खौ हरनानै आङो बेखौ माने बिनि लाइफखौ अन्तत नोरजिया खालामनायनिख्रुइ आं हयथ' प्राइभेट स्कुलाव हरगोन प्राइभेट बड' मिडियामनि स्कुलाव हरगोन बे मेन्टेलिटिया माने गोबां गारजेननियावनो दङ आरो सोरबा बायदिया साननो हायै खायसे सुबुंफ्रा सानगोन जे इंराजि बिजोंजों फरायब्लासो माने सासे गथ'आ जाफुंसार जानो हायो बेफोरबादि खायसे सानगोथे मेन्टेलिटिखौ लानानै सोरबा गारजेनफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौ साना हसियानो थोंजोङै गुबुन गुबुन मिडियामाव हरनायखौबो जों नुयो नाथाय नैबेखौबो साननांगोन जोङो बर' राव रायदों जों सासे बर' सुबुं हिसाबै जोंनि राव आरो जोंनि जिथु सोलोंथाइ बिखान्थिखौ जों गोसारहोनांगोन गावबा गावनि गथ' गथायफोरखौबो जोङो बर' बिजोंनि फरायसालियाव हरनायजों लोगोसे जों बिथांमोनखौ साफा साफा सुबुं सम्पद हिसाबै दानो नांगोन बेखौ खालि जोंनि अर्गेनाइजेसन बा जोंनि फोरोंगिरि बिथांमोनाल' एडभाइस होनाय नङा जोंनि साननो हानाय गारजेनफ्राबो बेखिनि सानस्रिखौ गोसोआव लाबोनो नांगोन आरो बेफोरबादि जुथायै जों जुदि खामानि मावोब्ला अब्लानिया जोङो बे सिंगल टिचार थानाय बड' मिडियामफ्राव जोङो नांगौ बायदियै फोरोंगिरि थिसननायनि थाखाय जों डिमान्ड खालामनो हागोन आरो जोङो गावबा गावनि गथ' गथायखौ जुदि बेफोरबादि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जुदि दैथायहरोब्ला अब्लानिया जोंनि फरायसाफोरनि बिबाङा बांगोन बिबां जुदि बाङोब्ला जों सोरखारखौ नारसिननो हागोन सोरखारखौ नारसिनोब्ला बाध्य जानानै बिथांमोना थिसनथाइखौ होनो गोनां जागोन आरो बेफोरबायदियै जोङो दावगालाङोब्ला जोंनि मिडियामखौ जोङो फोथांना लाखिनायाव थोजासे मदद जागोन होननानै आं सानो आरो इयुनाव जोंनि बड' मिडियामा माने गोग्गोमै सोलिफिनगोन आरो बड' मिडियामजों फरायहोनानै जों गावबा गावनि गथ' गथायखौ जों दिन्थिनो नांगोन एबा दिन्थिनो हागोन जे जों बड' मिडियामजों फरायनानै जोंनि गिदिर गिदिर जोंनि बे गथ'फ्राबो बड' बिजोंजों फरायनाय गथ'फ्राबो सोरबा IPS जादों सोरबा IAS जादों सोरबा SCS जादों आरो सोरबा साइन्टिस्ट जाहैनो हादों दा बेफोरबादि बिदिन्थिखौ जों लानो हागोन होननानै आं सानो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोल'जि टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन